नै लोगोफोर एन्जर मोनलायबाय जोंहा एन्जर जि मेरे मेरे एन्जरजों अन्थाइ बाजाबजों जानोसैलाय बेखौनो बोराय बुरि मानै दरनै मानै सोलायलांबाय जा गोथाव जानोसैलाय अन्थाइ बाजाब होनानै ओमफ्राय सोर मुगैयो दिनैहाय भिडिअखौ दानायसै दे जाग्राफ्राल' नायदो जायैफ्रा दानायसै नै दाख्लै खादोंमोन ना आङो जि मोजां खिलिनानै दंजोबबावो नै अन्थाइ बाजाबा सिन्था गैयाहाय मादैना अन्थाइ बाजाबबो मोनो एन्जरबो मोनो मा जालु एम्बु खुगा होननायसो खाफालबो थानांगौनो होमबासो आफोना आफोनि जायो होननाया बेनो मा अपना अपनी मोनो अपने आप अपने आप अपने अपने नै जा मोजां एन्जरा मासे मालाय मा जानो हायना मुलि बायदि जि गोथाव संनानै जागोन जि मोजां जों गोदो बेखौ गेलेबा अन्थाइ बाजाब बिबारखौ नाखाफुल खेरा गानलायलायोमोनब्रा लाफा sulabari ओमफ्राय नै ना गोरान होनसै खेबसेबो जाफेराखै लाफा sulabariखौ दिनै जानोसै ओमफ्राय बोरैबा जाथि जुथि गोजा गोजि नुलाबायखोब्रा केमेरायावलाय गोथांसो माबा गोमो नुलाबायबाय जाबावनांगौ नै आंना मेरलासो बोराय बुरै थानायजों नै खावसे जि बुरजा गोलैबावो नुदों लोगोफोर एसेल' नुदों जा बुरजा गोलैबावो नै बे आंनि बे बोरायनि ओमफ्राय लान्जायाथ' आंनिखा लायनो रोङाबाबो अन्थाइ बाजाब होखाबाय नै लोगोफोर अन्थाइ बाजाबजों आराम एवथांसै नै नायलाय जाग्राफ्रा दामा दुमा बिमाय दंफैयो नालाय बिमाया मालाय आलु परथा एवना हरदों स्कुलाव थांबा जानो होननानै बिमाय मिलिटारि दंफैयो मालाय आलु परथा बुट एवनाय होफैबाय नै लहानि साराय गोदान लाबोलायबाय जोंहा नै जि माबा ओंखारोहाय लहा खियो नै ब्रासजों मानजिलायबाबो खारा लहा खियो लहा खाथोगारो आरो जि मोजां एवनो साराया ना सिंगि मासे आदा मरा जादोंमोन बेखौनो लागायलायबाय नै मादैया लागायनोसैलाय फाइनालि लोगोफोर आंना एन्जरजों अन्थाइ बाजाबजों मोनबाय रेडि जाबाय संख्रै बानलु साखिजोब्बाय आं खांनोसैल' ओमफ्राय नै आंनि ना सिंगि फ्रायाबो मोनबाय अर फिसा होना एवबाय थाबाय आङो नै लोगोफोर मुला खाजि बिफाया जायोना मायोमोन जायो एसे दोनजागोन बेहा अरनो हाया नैहाय मुला खाजि दुन्दियाजों सिफ्लेबाय ओमफ्राय ना ओमफ्राय इन्दुर नै ललिपप एन्जर सोर एन्जर जाया दिनै दानाय दे भिडिअखौ आं हले होनखायो होननानै जाया एन्जर बेदर इंलिसनि मा होनोमोनलाय औ रेड इउज खालामबाय थाया नालाय बावो रेड मिट माउस रेड ओमफ्राय लाफा गोबाब लाफा गोबाबाव
मुला खाजिम बाथाय बिराद गोथाव मोनो नाबो होबावदों लोगोफोर ओमफ्राय रायलायनो रोंलायलायला सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय हाखु दाखुथारलै बिराद हाखु दाखु टाइमा जाबाय बिराद लेट जाबाय मोननै मोनथाम खालामना एन्जर बानायनायावबो गोबाव लाबायना एन्जर बेदरखौ इहा रखना चाहिए खेबसेनो लाजोबबासो मोजां मोनो आं ontaibajabजों एन्जरजों होनबाथ' खोथायानोसै बिमा मा होननो नागिरदोंमोन बावबाय आं ना सिंगियाबो फ्राय गोथावथार लाफाबाबो जानो होनबाबो टाइमखौनो मोना बोरैबा बोरैबि जाया खोबबानो हाबो लिमोनद्रा नालाय जा बोराय बुरै मासेयानो थैयो बांद्राय बुरजाबा थावासो नामावगौमोन होनबानो मोनाबा माथो होनबावनो लोगोफोरा गोथाव मोनजादों ना सिंगिखौबा गलखौबा स्टेम जादोंना खर'खौ गाहार खालामो मोनसेबो बायनाय गैया बाहाय
गासिबो न'नि जोब नायाबो न'नि थाइसेबो फैसा खरस जायाखै बेखौ जानानै सानसे थानोसैलाय ओमफ्राय दाथ' 9टा जाबाय मोनानि 9टा 10टायाव खेबसे ओमफ्राय ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय नै स्लिम स्लाम जाजोब्बाय आङो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय